सिगांनि बीपीएफ सरकारा मावनो हायै खामानिखौ दासान्दि मावफुंगासिनो बिटिआर सरकारा। नंगौ, बिटिआर ओनसोलाव गामियारि लामा दालांनि गाज्रि थासारिखौ बानायफुंनाय आरो गोदान लामा बेखेवनानै होगासिनो बिटिआर सरकारा। बिनिनो बिदिन्थि हिसाबै मोगथां महराव रायजो राजाफोरनो लामा दालांनि अनगायैबो गोबां खामानि मावफुंनानै होगासिनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। दासान्दि चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव रायजो राजाफोरनि थाखाय गोबां जौगाथायनि खामानिखौ मावफुंगासिनो बिथां रनजित बसुमतारिया। मख'नो गोनांदि माब्लाबा सानसेनि गेजेरावनो 14-15 लामा दालांफोरखौ बिथां रनजित बसुमतारिया बेखेवनानै होनायखौ चिरांनि गामियारि रायजो राजाफ्रा गोबां गोजोननाय फोरमायदों। रायजो राजाफ्रा बुंदों, सिगांनि बीपीएफनि सरकाराव लामा दालांनि मोजां नङैनि जाहोनाव रायजो राजाफ्रा गोबां जेंनाजों भुगिनांदों। बिथांमोना फोरमायदों, फरायसाफोरा अखा बोथोरनि समाव गोबां जेंनाजों फरायसालियाव थांनांगौ जायोमोन। नाथाय आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि मेंनो रोङै खामानि मावफुंना होनायनि थाखाय दायो रायजो राजाफ्रा जेंनानिफ्राय उदां जाबाय। जों बिराद मोजां गोजोननाय मोनदों। जोंनि थाखाय दैज्लाङाव बिराद खस्थ' जायो। जों दै बारनाङोमोन बोरमा मोसौ खानो। जों जेखौ लुबैदों बेखौ मोननानै बिराद मोजां मोनदों आरो दा। लामा बानायनायाव गामिनि थाखाय सुबुंआरि सुबिदानि थाखाय बिथां EMआ मावना होबाय। जों जोबोरै मोजां मोनदों। आरो दिनै मोजां मोननायजों लोगोसे जोंनि रायजोआ ओंखारनानै जाहाथे EM सारजों जोङो मदद होनानै दिनै दुवार मुखलिखौ खालामनाय जाबाय। जों नुनो मोनबाय। जोङो माने दा लामा बेखेवनाय बा दा जि बुस्थुखौ लामाखौ बेखेवदों बे फरेस्टफोरनि दा सारा होदों। ओमफ्राय दा सिगाङावबो जोङो जब कार्डनि बे बिटिआर सरकारनि गेजेरजों जब कार्डनि खामानिबो मावनो मोनबाय। आरो सिगांनि सरकारफ्रावथ' जोङो खुनु लामा सामा थिग नङामोन। बिराद माने लामानि कन्डिसना गाज्रिमोन। दा माने दानि गोदान सरकारा माने डेभेलप खालामना होनाय जादों दा। लाजायामोन, लामायाबो फिसासोमोन ना, स्कुलाव थांनो उन्दैफ्रा बिराद खस्थ' जायोमोन। दानदेन मोजां जाबाय। गोजोननाय मोनबाय दा बे लामाया मोजां जाबाय नालाय। बेनोथ' गोजोननाय मोनदों। आग्लानि सरकाराव बिदिनो लामाफ्रा मोजां नङामोन नालाय। ओमफ्राय दा खना खनलाबाबो एसे मोजां जाबाय आरो थांनो मानो अबावबा लोमजानाय साजानायफोर लांनो स्कुलफ्राव थांबाय बायनो बेफ्राव एसे मोजां जाबाय आरो दा मोजां मानि मोजाङानो जाबाय। दिनैनि बे दिनावहाय जोङो जोबोद रंजानाय मोनदों। जोंनि थाखाय गोजोनथाव खौरां। मानोना जोंहा अल बड'लेण्ड फरेस्ट भिलेज हेडमेन एस'सिएसननि अफिस न' जोंहा गैयामोन। जोङो दानि सरकार सलायनाय UPPL सरकारनि दैदेननायावहाय जोंनि EM सार फरेस्ट रेभिनिउनि EM रनजित सारनि अननायावहाय बे मोजां न'खौ जों मोननो हाबाय। जोबथारनाय गामि जोंनानो 3 नम्बर उदालगुरि। दा बिनि बेलायाव माने सारनि अननायाव जोंनि लामाया नायथावथारामोन, बिराद गाज्रि अबस्थायाव दङमोन। दा सारनि अननायाव जोङो सेन्ट ग्रेभेल लामा मोनदों। दा बेखौनो रायजो राजाफ्रा गनायना लादों, बिराद मोजां मोनदों आरो बाख्नायदों। दा बेनि उनाव नैबे लामाया दा दालाङा कमप्लिट जाबाय। बेनि थाखाय जोङो धन्यबाद होयो। जों मोजां मोनबाय। दा जोंहा हान्थिनो थाखाय मोजां जाबाय, गारि मथर सोनोबो। माखासे ओरै खना खनला खामानिया जानानै फैदों बिराद मोजाङैनो। ओंखायनो आङो आंनिफ्राय UPPL दलखौ आं बिराद बाख्नाय थादों आरोखि। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।